দশমী অষ্টম পূজাनि जोंनि बर'फोरा बनानै खुलुमनाय आरो दैबो जोंनि अनिस दफानि फाइमानजा फाइजाक जत अक्रा राय गासैबो जतनो आंनि पाइफैया हमजांमा दै खुलुमनाय आरो आं अस्म बुजनि इतिहास लाइबुमार आसु साइमेया आं मानिखे आं अमाहायर आइगेनिसिमी आसु साइफैजे बासिया आइफोरनो आं बिनि सिनि जे ट्रेडिशन सिनि जे कल्चर जों बबाग्रा संबाय तैदुल जागै तंलाय माने जे सिनि हामजा गाय माने अमाहायनो आइगेनिसिमी जे तैदुलै फायलाय माने इनके तैदुलै फायजावै सिनि हानफ्रां सिनि बबाग्रा बाय जे जों तैदुलै फायजां माने बिनि सिनि बबाग्रा बेलबिक्रम थैमानिया गलो सिनि जे जोंनो नायकलै फैनाय सिनि बमा बफा जोंनो याकाय थांमानि हाय जों गायचा दफा बायदि गायचा अरमरो मै थांखा थालाया मै थांखा सतार मादारो माने सिनि ट्रेडिशन सिनि कल्चर नो जों रंगै नारलाय मालिया अनेक जागाव आं सिनि जे ट्रेडिशन आगे निसिमी नौवै फाइमानि न ताबोनि जुगावबो जों फॉलो अप खाया हाय गोबां मा जागाव जों नुजाखौ ये जे तैनाय तै दङ जे तैया बत थिक दङ किन्तु सिनि जे दफाव ताबो फानो सिनि ट्रेडिशन गुबैनो जों रेसपेक्ट रमानि हाय कुनु जागाव जों नुजाया सपोज रने सिनि जमाते समाज कायसा लोगोनि जेकुनु पूजा बलमताय रमानि फानखा सवामानि फानखा आ जागा हंके फदानि जे मयालनि पान्चायतनो कबावै से गेस नाजाव बा अनारेबल गेस नाजाव हायखेनो जों मतायरलाय माने नो हंके बैनि जातियाव बहायनो नागानि हर्नबिल फेस्टिवल बर'नि जे ट्रेडिशन नि मुताबिक बैनि जातिनो बर' आरनि चीफ गेस्ट स्पेशल गेस्ट नाया नागा नमांनाय बहायखे निनि तामसनाय माराठीरनि जे उत्सव दंनाय राजस्थाननि जे उत्सव दंनाय जत जानिजा उत्सव खायफ्र सिनि ट्रेडिशनल जे उत्सव खायफ्र बैनि दफानो बर' चीफ गेस्ट रमानि लाइबुमाव आं नुयाखौ पियाबासिनि जे दफा उनिस दफानि जे ट्रेडिशन ताक जों दिनै हसम बुजान पालायले जोंनि बबाग्रा गिनिसिमी खाय फैले लाइमानि जोंनि बबाग्रानो अरनि अक्रामोन और जागा के बुंगैमाया नों आं के बुंगैमाया बातै नन तिप्रासानि बिसिङाव के बुंगैमाया अमायके जों पालाय जाव गे जों सपोज रनि गरिया पूजा निनि हजायगिरि गोबां मानसिनि जानजा मरासिनि राजमेला आं कयनानि मुसु जत अरनि जे कम्युनिटी नि चीफ दंनाय रनो आं कयनानि मुसु जों दानि सिनि दफानि फातानि बर'नो चीफ गेस्ट होनांदा सिनि मोखां सलियानो जों चीफ गेस्ट होनावै बर'नि भलिउम बारे रइबो जे बाहायके जों सि बर'नो कंट्रोल खाय दङ तिप्रासानि जत ट्रेडिशन कल्चर बर' सिरखा खाय दङ हाय हनैसि ब परिचय दं मानि कलाय आनि हिसाबाव गे जों सिनि ट्रेडिशन जोंनो साकावती सानानि के सिनि मोखां कसल सिनि तिप्रासानो चीफ गेस्ट मांनाय अमाहायसि मांनाय तिनि कायसे गलिनि दुर्गा पूजा तिनि निराव नवै थांबाय तिनि दशमी फरकसे सिनि मिनिस्टार जिष्णु देवबर्मा दङ निनि मेबार कुमार जमातिया दङ निनि एनसी देवबर्मा दङ कायसे गलिनि दुर्गा पूजा वसु चीफ गेस्ट माने नो गया तानि के बर'नि ट्रेडिशन इंगे सिनि फेस्टिवल खालायो पूजा खालायो बैनि मोखां कसल फायो सिनि चीफ गेस्ट फायो जोंनो बुजावै खालामो बता सिनायबा आंनि ट्रेडिशन आंनि कल्चर सिरिसिटिनि सिमी जे रायबाय बालै फायमानि बतमा सिनायबा जे कलरक सिमानिसो गरिया बफुनि सिमी सें तमा सिनायबा नन्त्रि प्रासा फायो गरियानि इतिहास सावनि इंका अर दंनाय रनो दिनैनि जे जोंनि ससाइटिनि चीफ जतनो
Niroksi cini rajono cini dofano cini tipasano biang direction do telangwe cini tradition by karak laiwi cini how agi je babe solai tongu bahake chole nai niroksi thik khaine nge sungsi cini okra cini rai cini gasko boroksi bahaino wasogoi omosong hake khaini ni nangu khai khane nya hanke to cini chrai tei tradition no mani ya borok to ba tei siang thangsena hani bangai ang bukhabai ni rono apel khaide ni mosubu जों दिनैनि अ समावबो जोंनि साल' जों समाय दांनो नांनाय जे जेखुनु जोंनि ट्रेडिसनाव जोंनि जे गेस बा जोंनि आरामनि नगराय कटर नाय नगराय मटन नाय हिके जोंनो मांनाय जोंनि दिप्रासन मांनाय अम हायजाखि लायबायसना हि जों दवा सलायनो नाङा जेखुनु हामबाय फरायबाय